बेखौ बिदि खालामनानै खानायखौ roll 1 2 3 टाइमिंखौबो सेट खालामखाबाय बे चकलेट नङा लिपस्टिकसो स' नै राइसखौ नायदो माबायदि आलु दङ आंनाव नै Hello everyone, welcome back to my YouTube channel. खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय. So दिनै आङो फुङावनो फ्लाइटआव थांबाय थांनानै बेलासेसो सफैबाय आरोना. So आङो दायो सफैबाय न'आव. Finally फ्लाइटनिफ्राय सफैबाय ओमफ्राय आरो ब्लिंकिटनिफ्राय माखासे बुस्थु अर्डार खालामदोंमोन नालाय स' बेनो फैगासिनो आरोना माने सफैबाय आं दा बेखौनो लायनो थांगासिनो मा दं आं नोंथांमोननो दिन्थिगोन स' stay tuned नै आंना अर्डारा ब्लिंकिटनि India's last minute app स' आंना नै ब्लिंकिटनिफ्राय सफैबाय अर्डारा मा दं एक्चुअलि फ्लाइटनिफ्राय फैनानै जेबोआनो थाया आरोना न'आव बिकज आंनाव फ्रिज गैया नालाय बेखायनो आङो एसेल' बिहरो बुस्थुफोरखौबो बिदि बुरजा खनसे लागैनो लाबोनाय जाखाया आरो आं बाहेराव थांखाया नालाय बेखायनो गासैखौबो ब्लिंकिटनिफ्रायनो बिहरो आरोना ओमफ्राय आरो just 5 minutesआवनो ह'म डिलिभारि स' गाइस दायो आं नोंथांमोननो मोनसे प्रडाक्ट दिन्थिगोन आरोना स' नोंथांमोना जुदि सोरबाफोर लाइक रेन्टेड एपार्टमेन्टआव थायोबा बा हस्टेलफोराव थायो एन्ड देन इन्डाक्सन गैयाबा बा गेस स्ट'भ गैयाबा बे प्रडाक्टआ बिराद हेल्पफुल आरोना बिकज बेयाव नोंथांमोना इलेक्ट्रिसिटिनि हेल्पजोंनो फुड प्रिपेयार खालामनो हागोन स' मा प्रडाक्ट नोंथांमोना जोबजासिम नायलांदो स' बेनो आरोना प्रडाक्टआ बेनो जाहैबाय आगार'नि रेगल राइस कुकार ओमफ्राय बेयाव 3 लिटारसिम नोंथांमोना कुक खालामजायो लोगोसे बेयाव मा दंफायो नोंथांमोना नायदो नैबे जाहैबाय बेनि कट ओमफ्राय स्पेचुला मोनफायो लोगोसे बै बाउलखौबो मोनफायो आरोना स' नायदो नोंथांमोना माबायदि केटेला बिनि सिङाव नैबे बाउलखौबो मोनफायो जेराव नोंथांमोना फुडआनो जा बा कारियानो जा गासैखौबो प्रिपेयार खालामनो हागोन स' बे आगार'नि राइस कुकारना नैबेयाव अन अफ बाटन दङ ओमफ्राय नैबे प्रिसेट ओमफ्राय नैबे किप वार्म ओमफ्राय 8 डिफरेन्ट मोड्स दङ आरोना नोंथांमोना वाइट राइस ब्राउन राइस संनो हागोन लोगोसे दालिफोरखौबो बायदि रोखोमनि संनो हागोन ओमफ्राय आरो नैबे जा नुदोंना बेयाव क'डखौ बिदि सोनांगौ आरोना ओमफ्राय नोंथांमोना कुक खालामनो हागोन दायो आं नोंथांमोना फार्स्ट अफ अल राइस कुक खालामनानै दिन्थिगोन स' नैबेयाव आं दायो बाउलखौ होबाय आरोना राइसनि बाउलखौ ओमफ्राय नै लिडखौबो खोबना दोनबाय लिडखौ खोबनायनि उनाव आं दा नोंथांमोना दिन्थिगोन स' नै राइसखौ नायदो माबायदि आङो दोनदों ओमफ्राय नैबेयाव अननि बाटनखौ आङो स्टार्ट खालामबाय ओमफ्राय बिदि लाइट जोङो आरोना स' नोंथांमोना नायदो स' बियो वाइट राइस नालाय आङो वाइट राइसआव थुगोन ओमफ्राय बियो जाबाय आरोना ओमफ्राय नोंथांमोना हिटखौबो लाइक इनक्रिज एन्ड डिक्रिज खालामनो हायो नै दायो आंना राइसआबो प्रिपेयार जाबाय आरोना ओमफ्राय बिनि जा स्पेचुला दंफायो बेबो हेल्पफुल आरोना बिराद माने ओंखामानो जा बा ओंख्रियानो जा हायनो मानायाव बिराद मोजां ओमफ्राय नै दायो आङो बेयाव कारि संगासिनो आरोना स' बियो पर्क ओमफ्राय एक्चुअलि आं बेखौ मेरिनेट खालामनानै दोनखादोंमोन नालाय स' मेरिनेट खालामखानाय जा पर्क दंमोन बेखौ आं होग्रोबाय होनानै आं दायो बेयाव स्टार्ट खालामना होबाय आरोना स' नै दायो टाइमिंखौबो सेट खालामखाबाय ओमफ्राय नै प्रिपेयारबो जाबाय ओमफ्राय नै स्पेचुलाखौबो आं नोंथांमोना हायनानै दिन्थिबाय स' बिराद एफर्डेबल प्राइसआवनो बिराद मोजां प्रडाक्ट मोनो आरोना स' नोंथांमोनाबो सोरबाफोर जुदि पारचेज खालामनोब्ला आं लिंकखौ डिसक्रिपसनाव होनानै दोनबाय नोंथांमोना थांनानै लिंकनि थ्रुजों पारचेज खालामनो हागोन आरोना स' माबोरै नुखो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आलु दङ आंनाव नै आलु ओमफ्राय टमेट' ओमफ्राय फिसा सामब्रामा नुयो सामब्राम गोजा ओमफ्राय नैयो सामब्राम गुफुराथ' बिराद दामखा आसामाव माबायदिखाय दा अभियासलि दामानो जाखागोन बिकज सामब्राम गुफुराथ' आं मिन्थिनाय बायदिब्ला जेरावबो दामानोखा ओमफ्राय आरो गुड डे बिस्किट ओमफ्राय आरो नै चिकेन फ्लेभारनि नुडल्स काप नुडल्स एकदम इन्स्टेन्ट फुड आरोना बेखौनो जानांगौ जायो सामटाइम्स बिकज ओरैबायदि मेंना फैयोना जास्ट दै गुदुं फुदुंदो लुदो जादो उन्दुदो बिदिनो संनो बायोना एक्चुअलि मेंना फैनायबो जायो ओमफ्राय आरो नै वाइ बेयो चिकेन फ्लेभारनि ओमफ्राय आरो बेयाव बेखौ आङो एक्चुअलि स' बेखौ आङो मा होनो सामब्राम टमेट' बेफोरबायदिनो हानानै
मिक्स खालामनानै थाव गोथां मा होनो थाव जाग्रा थाव गुबै एसे होनानै ओमफ्राय आरो बानलु स्पाइसिनो मिक्स खालामनानै बिदिनो जायो आरोना बिराद मोजां मोनो आं सोर गोथाव मोनो बिदि कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय एक्चुअलि जोंनि आसामावथ' मिमि मोनो नालाय मिमिया बेस्ट बाट बेयाव जेबो अपसन गैला नालाय बेखायनो वाइखौनो जायो ओमफ्राय आरो नै बेयो जाहैबाय स्नैक्स अंकल चिप्स ओमफ्राय स' बियो एक्चुअलि बियो मोनसे माबा कर्लर आरोना 2 satin scrunchies and 1 satin curl rod स' बियो नै खानाय कर्ल खालामग्रा ओमफ्राय बेजों लोगोसे मोननै स्क्रन्चिबो मोनफादों मोननै स्क्रन्चिजों बेखौ बिदि खालामनानै बेयाव खानायखौ रल खालामनानै कर्ल खालामनो हायो आरोना स' बेयाव जेबो हिट इउज खालामनांगौ गोनांथि गैया नालाय बेखायनो आङो बिहरबाय बाय द वे बेयो जेबो स्पन्सर नङा आरोना आंबो गावबो ट्राइ खालामाखै खालामना नायग्रोगोनसो बिनि उनाव माबायदि आं रिभिउखौ होगोन आरो आं नोंथांमोननोबो दिन्थिगोन आं माबायदि खालामो स' बिनिबा ब्लगखौ साननैसो उनफोराव लाबोगोन आङो टाइम मोनबा ओमफ्राय आरो नै बेल' that's it finish बे जाहैबाय मोनसे लिप लाइनार ब्राउन कालारनि स' जोंनाव नैबे चकलेटानो लास्ट आरोना बे मोननै नोंथांमोना बेखौ रियेलि चकलेट सानमारबाय नामा बेयाव लिरनायबो दङ बाय द वे नै कुकि एन्ड क्राश बाय द वे बियो चकलेट नङा आरोना आं खेवनानै दिन्थिनो नोंथांमोननो जे बियो मा बुस्थु स' या रेडि 1 2 3 so pretty so this is the shade बेयो मोनसे लिपस्टिक्स आरोना नै by the way बे चकलेट नङा लिपस्टिक्स नै बेयाव नैदि थायो लिपस्टिक्स आरोना नै oh nice मोदोमनायाबो जि गोथाव चकलेट मोदोमो ओमफ्राय आं बिदि कालारखौ मोजां मोनो नोंथांमोना बांसिन आंखौ बिदि कालारखौनो इउज खालामनाय नुगोन आरोना एक्चुअलि निउडबो नंद्राया ओमफ्राय आरो ब्राउनबो नंद्राया स' मिक्स खालामनानै एसे ब्राउनिश निउडिश खालामनानै आङो एप्लाइ खालामो नालाय लिपस्टिकखौ स' बेखायनो आं बांसिन बिदि कालारखौनो प्रिफार खालामो ओमफ्राय एभ्रि टाइम बिदिखौल' इउज खालामो स' बेनोमोन दिनैनि आंना ब्लिंकिटनि अर्डारा दायो आङो माखौ जागोन एनार्जिथ' गैखाला जेबो संनो खावनो दै गुदुंखौ फुदुंनानै आङो बेखौ जानोसै आरोना स' बेखिनियावनो आं दिनैनि भिडिअखौ फोजोबथ'नोसै दिनैनि ब्लगखौ फोजोबथ'नोसै स' थेंक इउ स' माच आंनि ब्लगखौ जोबजासिम नायनायनि थाखाय see you in the next vlog bye